আমাদের স্কলারশিপ দিতে হবে स्कलारशिप जरानि बिसिङाव मानियां मानिबाय जोंजाला कलाइजाक रोंस्रों नायरक लाइथांनाय 2024-25 बिसिनि स्कलारशिप ताबुकबो मानियाको बाक्सा रोंस्रोंगै तंनायरक दिनै हायनहाय ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेन्टआव थांगै जबा आचुक लाइखा रोंस्रों नायरक साका 2026 बिसिनि एप्रिल तालनि 13 तारिखो बरकनि आमजगमुं तंगो बरक आमजगमुं आचुकनाय फियाबा ताबुकबो बरकनि स्कलारशिप जरानि बिसिङाव मानिया रिजेक्ट मानि बायना बरक दिनै ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेन्टआव थाङै खादुमुं फुनुक लाइखा रोंस्रों नायरक बरकनि स्कलारशिप सानलायि We are very tired and frustrated. We are very helpless. We are having Yes, ang sasinay amo kubikok kubik sana. Present ni sini setia sebelum upaya. Hai kok dika. Besok nobel logi tong. After that DSM upaya. Yes, nobel logi nai. After that diam thaisar no. Diam thaisar bu no khaitlang thaka. One day semasa ko iron basa laja. Ke jono no khaitlang ka 24 hour ni bising sum norong replay nai ni chau. But কোনো রিপ্লাই ফাইলিয়া ओके मिनिस्टार न थाङै कयखा बार एगेन्स्ट एन्ड एगेन्स्ट बाट बसनो नेग्लेक्ट खालाय बसाव अर थाङै मालाय दि आं कक साइका हेलो होनैने आबे बरक रां होनाय जों अर साव अर फाइकेबो रेना सया नों मिनिस्टार बे मालाय दि आबे डाइरेक्ट आबे मालाय दि हामबाय मीडिया न एक्चुअली सिन्स 6 month रमै जों स्कलारशिप नि इशु बेलाय जों जाल बिरमान सिनि दुखु खस्तनि बिरमान जों गोबां लिडार रमो सागा इभेन सिनि TSF untuk गोबां ससियेल वेलफेयर अर्गानाइजेशन दङ सागा हाइफोनो जनो केबो केयार खायने गरै जों दिनैसो जरा स्कलारशिप नि जबाव मोमेन्ट खायमां बेलाय लेनफ्रा लाइजा बेबादिनो अर नरं नुबि माखना पासटा कलेज दाबो फनो रां रजागिया सिनि फाइनाय 13 तारिखो सिनि एग्जाम किन्तु दाबो फनो जनो रां रनानि कुनो पजिटिभ रेसपन्स हाया एंके তিনি जों सॉरी डाइरेक्टर सर बाय मालायका डाइरेक्टर सर डाइरेक्ट अमाहायके जलि जागिनि स्टेटमेंट दिउ नरंग जों रां सिरिया नरक काम खायनेबा न कुट केस रिनाय ना नरक प्रोटेस्ट खायनाय खायदि दिन कुनिया आइनसे गांगे सर अमाहाय कक रक्त मोसांगियाव होनि सागा एके बसागा मोसांगियाबन जों किछु खायमिया रुल्स न होनि साव एके ते केसा कक सर नाइदी चिनी बसकांनि एप्रिल नि 13 तारिख से एग्जाम इनके कैसे सॉल्यूशन फाइया के लेसन भाई के एग्जाम लेने कारण चिनी फर्स्ट ईयर ऑलरेडी क्लियर जतने एग्जाम पास होय जा गरनि के ताई मो लास्ट पीसी माने लास्ट ईयर ता इनके जों जुदि ओ लास्ट ईयर कष्ट के एग्जाम रिमाया हंकले पूरा चिनी होल स्टूडेंट नि कैरियर बर बाटंगि थानाय कैरियर लॉस होनाय ईयर लॉस होनाय इनके नाइदी जों डेमोक्रेटिक रुल्स तंगैनाय जों प्रोटेस्ट जों जिनि सानमुंना जिनि मानथायना सानो जों इलिगेल बाबि कोन सानिया अर जतनो लीगल स्टूडेंट नंमानि बागैनो इंस्टीट्यूट लेवल नि सिमी वेरिफिकेशन नंगैनाय स्टेट लेवल वेरिफिकेशन सक्सेसफुल होखा इके स्टेट लेवल वेरिफिकेशन सक्सेसफुल सिंखा अंके तांगै चनते स्कॉलरशिप का सारि तेनबा बरक चनल नरक नुबि माखना चनो लास्ट 2 मास सिगां रगबो मीडिया रग जिनि छात्र रंनो एके जों बेलायनो सानते बेलाय टेंशन नांला जाफ्रो नरम नुखना जों सानलाय मानि जिनि रां मानथायनो स्कलारशिप एके आफ्रो सागा बर कग्रिका नरंनो मास गायसनि बिसिंगो जों क्लियर खायरिनाय स्टेटमेंट खा जिनि जॉइंट डायरेक्टर सर रगबो एके जोंबो मानिका ओके जों नासिंनाय नरंनि प्रोसेस न नरंनि सामुंनो जों नासिंनाय जों रेसपेक्ट खायो जों हामब्लि बाबिनो जों गसिविना खा ओके जों नासिंनाय एके दाबो 2 मान नङै दंखा
কোনো পজিটিভ রেসপন্স করি তিনি মালাই ফেমানি সাও আমতে যে নরক তামগো তাই স্কলারশিপ মাইয়া আরে स्टेट लेवल वेरिफिकेशन नहीं थकते स्कॉलरशिप माया ले तम रीजन बा वो साकांदों न वो फेक रखो इलीगल रखो इलीगल हंगा अंका बाहे के स्टेट लेवल वेरिफिकेशन खाइबा डिस्ट्रिक्ट लेवल बाहे के वेरीफाई खाइबा इफ जुडी और डिस्ट्रिक्ट लेवल लो चेक खाइए स्टेट लेवल लो रहो स्टेट लेवल लो का हमके चेक खाई नहीं जनो जत तो नहीं ठीक ठाक कागज पत्र हिनी न स्टेट लेवल वेरीफाई खाई मेसेज रीड हर प्ले इवेन बरक जनो साका नों निजो तो रांग सेंसन नंग बाइजाक जों फास्ट मालाय फ्रा दाबो के साका माया रख नहीं मिनिस्टार बाय मालाय के मिनिस्टार सावो नंगो TWDO थांगैने मालाय दी बरक रांग रने आंकक साजा इनके आर परे TWDO फाइले का अंकला TWD सावो मिनिस्टार बाय मालाय दी जों बेले फ्रस्ट्रेट जों बेले टेंशन जो बो कॉलेज सानानि मुसंगलि आमाहाय अवस्था नि थाका बो कॉलेज में कम होके तब तिनी और विद्यासागर कॉलेज दंगो गले रायपुर दंगो तन्मय कॉलेज दंगो कविकृति बास कॉलेज दंगो JMC कॉलेज दंगो इनके अमा हाइकिने चिनिति प्रसारो जतो चिन्ति प्रसामंग नर जे बीएड खलायने रक इनके आबनो जोंले साबनि एगेन्स्ट बा जों साबनि एगेन्स्ट सादि ना जों गभर्नमेन्ट नि एगेन्स्ट ना जों अफिसर नि एगेन्स्ट जों साबनि एगेन्स्ट जों नरनि फ्यूचर इवेन जुदि जों तिनि और एग्जाम मारि आंके तिनि कैरियर लस संनाय कैरियर लस संखामन तांबा बीएड मारिलिया बीएड मारिया कि तांबा टेट एग्जाम मा चुकियां सिनाय ऑब्वियसली टेट एग्जाम मा चुकिया कि तांबा आगामी दिन फ्यूचर टीचर करियं नाय त्रिपुरा स्टेट किनि नि एडिस एरिया रग आइन बागिनो प्रॉपर के फोरोंजाग यांगि दंता के नरक ताम नायबा जों ताम नायबा जों बट कायसे सिनि कैरियर दङ कैरियर न तैनाय कायसे जों कैरियर सनामना नाय एटलिस्ट जुदि इन फ्यूचर जोंबो इरोनि बिथिङाव केबना केबो टेट क्वालिफाइड दं नाय इवन केबो टीचर रक नाय टीचर अंगे ताम खायबा फोरोंगो के नरक जुदि जन कैरियर लस खायगा मान तामबा जिनि आगामी जेनेरेशन दंनो अंग लामा मायांग सिनाय फोरोंनाय करियं सिनाय स्कूल रग कॉलेज रग के जों आमाहाय नायया जों सिन त्रिपुरानि सिचुएशन जों सिउ एडिसि एरिया रग स्कूल काहाम करै कॉलेज करै काहाम के मास्टर काहाम करै क्वालिटी एडुकेशन करै तांगयंबा दिनि नों जन हजार हजार बरंनो जुदि कैरियर लस खायगा माने सेम माबा हायनांनाय जेनेरेशन प्रॉब्लेम होनाय रके बो बिसिनि माया जों 2024 नि सिमि ताबो 2026 सिनि माने कोर्स ड्यूरेशन ता अच्छा जे ओ माके माया माने कोनो कॉलेज रग अरेन होते कोनो कर रजा यस ऑब्वियसली बरक साका लास्ट मंथ जों जेफोर कक सालायफोर बरक नरनि कॉलेज इन्वेस्टिगेट खालायजांनाय ओके वी आर एग्री प्रोटोकॉल रूल्स तंगैनो मानो जुदि इवेन केबोनि एकटा फेक डॉक्यूमेंट प्रॉब्लेम होई तो क्रॉस वेरिफिकेशन खाइ मानो ओके जों नासिंका न क्रॉस वेरिफिकेशन खाइने हिनै एके जों सिन्स 2 मान होई तंखा नासिंमानि एके बरक चिनि कॉलेज नि खरसे रिप्रेजेंटेटिव फोन नंबर बो नारखा नंनो व्हाट्सएप इनफॉरमेशन दिनै हिनिसाव बाट जों कुनो इनफॉरमेशन मान्या स्टिल वी आर हेल्पलेस जों जतनो रिक्वेस्ट खाइसाका याथे ग्रमिया मुंसाके खुलुमै साका बाट के बुजिन खरं खानाया तिनि और फाइमन ले नरक ताम साजा का बरक बाय बरक सावो नासिंदि जों खलाय दंगो प्रोसेस खाय दंगो आरे बुसकांनि 13 तारिखो एग्जाम जुदि जों रां न थाङैने जमारि मे के नों एग्जाम मा चुकिया क्लियर क के नों जुदि जंगले रांसि मायखौ के जों गनो रिनाय कखिया बसि सुनि निसिमु आं विद्या जयनुवाटिया आं विद्यासागर कलेजनि